James ada kami sesornane baik lu ngomong. Okay guys, good morning and welcome back to the channel. So guys, naik naga nih gongnya adventures bike dong punya nasa hanau, emprai nih Himalayan 411, emprai nih ke Yazdiar nane ya, gongnya be isir bike tawang tang deman, tawang be maya orang semua design nuau, emprai promo naik naga nih sabri dong punya nato tel hanau, emprai dini suddenly moncé mana ekdom suddenly or kabe mana moncé right ni planning karda, so bor thang naik ya, bor ese video naik lang taban nulangan guys, to nonton mana video naik lang taban jawab jase, to naik lang ta guys. Bekijeng nane nukul ada pun bye. Kawan kuma sana apa yang? Mana? Oke, so guys, जोङो दाबसे जायगायाव बरासे इन्टार खालामबाय आरो ना मा जायगा गेस खालामनो हागोन जायगाया पाहार गोजा बाखि नुगुल ब्लगाव थांबाय नै दिनै ब्रमोना ओइखि आरो आंनि बाइक so guys थांबाय थानि मा लकेसन नोंथांमोनाथ' मिथिखाबायानो जानांगौ बाय दा वे आं दा हिमालयान सालायदों आरो ना फार्स्ट टाइम सालायदों आं एडभेन्सार बाइक दिनै फार्स्ट टाइम आरो फार्स्ट मट' ब्लग एडभेन्सार बाइक दो so बाइकआ नै माबाया हेन्डेला बुहुत गोजौ आरो ना ओमफ्राय आं मानसिया गाहाय ना ओंखाय एसे माबा मोनदों आरो ना बाखि पाहार सायाव गाखोफैबाय जोङो बरियासे गाहायखिना हरनो हागोन नेजारा माबायसा माबायसा नांदों दुखुलदा what the view भुटान बेफोरबायदि बाइक सालायनो ओरैबायदि मोजां नाङो भाइ साहाब लामाफोरखौ नायनो हागोन ओरैबायदि कर्नारिं दोङो ना मोजां आरो ना So guys, नै मोनसे याव गेट पास दंबावो मोनसे इनिफ्राय बारनो आरो ना इखिना लासेल' फैनो हायो ओमफ्राय इखि पार जानो हाला आरो ना so guys मा प्लेसाव दं फै जों नायनो हागोन एकदम पार गोजा आरो ना ओमफ्राय नैखि नायनो हागोन इखि सुइमिं पुल दङ ओमफ्राय नैखि जिरायग्रा टेबोल सेबोल दङ इखि हटेल दङ so जोङो हटेलाव हाबदो आरो ना मा जायगायाव फैदों मिथिखाबायानो गाइस भुटानाव फैदो आरो ना जोङो बेनिफ्राय गोबां लोगोफोर दङ नायनो हागोन इखि बहुत मानसि दङ इखि नायनो हागोन नै बिथांनि नामा फैलाव आं दोनो सेम ओमफ्राय नै सासेनिया मा नाम भास्कर ओइ सासेनिया आलुर्जुन ओइ सासेनिया माबा जेम्स सेक्टर इखिनिया करिना कापुर ओमफ्राय जों इयाव दा माबा माबि जानि इनिफ्राय नैयावबो दुगैगोन दसे थानानै नैबे सुइमिं पुलाव दुगैनो थाखाय एक्सट्राके पे खालामनांगौ पर पार्सन 200 करे पे खालामनांगौ आरो ना स' दायो बरियासो दुगैगोन जाग्रोना लानि बरियासो थ' भिडिअ नायलांदों गाइस बरिया हिट जागोन दिनै न' जेम्स James ada nang video ko naidi bangkel logo gobaं मानसि रखम होनबाय थादों नोंखौ James बायदि नुयो आरो माथो James बायदि बे खुलुमबाय James ada kami sesornane बाय लोगो मोन जाबाय खालामो भिडिअ खालामनांगौ थ' James जों गामिनिनोखा थ' मालाबा लाना थांगोन र' आंखौ James थांनांगोन मालाबा माने मानसिफोरानो ओइ नो लोगो मोनना फन खालामखांबाय इयो मा होनदो टाइम गैथ'आ शिलंआव दङ इनो शिलंआव दङ होमबा न'आव फैबा लोगो हमसै नोंसोर खानै थाखाथ'दो मानो फैया हेलमेटफोरखौ नायनानै गासिनो इखि एक्जर इमाले बे एक्जर नैबे एक्जर नैखौ मा खालामदों मिथिगोना गासिनो इउस टु दिस इनिफ्राय नैखौ नायनानै गासिनो नै बुस्थुआ भेगानिसो आरो ना ओमफ्राय आल्ट्रा प्र गोजा मानसिफोरा नै एक्जरनि माबा ना लादों नै लग' नैबे हेलमेटआ भेगानिसो आरो ना माने BMW ओइ मोनसे आरो BMW नै खात्रा हेलमेट लाबोलै इसोरो खात्रा गोजा मानसिफोरानो एकदम डेन्जार गोजा स' गाइस बरियासे जोङो माने सावराव दुगैग्रोना लाबाय आरो ना माने नै सुइमिं पुलाव हाबनायनि सिगांनो माने सावाराव दुगैग्रोना लानांगौ ओमफ्रायसो इयाव बरियासे दुगैनो मोनो आरो ना स' बरियासे दुगैनोसै इयाव थ' नायलांबाय गाइस बुहुत थान्दा आरो ना बुहुत गोजांबाय
गाइस बहुत बरिया फिलिंस आरोना गरम बोथोराव फैबाथाय बहुत मोजां जागोन खिन्थु दा थान्दायावहाय दैया बहुत थान्दा माने दैखौ गुदुं होआखै गरम होआखै बहुत थान्दा ओंखायनो साखारनो ओंखारजोब्बाय नै आंना डाइरेक्टनो दुंगासिनो कि पुरा भिउखौ नायनो आरो ना इजा ओमफ्राय इजा पाहार गोजा ओमफ्राय नैखि सुइमिं पुल इखि हटेल आयो आरो ना ओमफ्राय नैखि जोंना नुकुल दा नै माबायसा नांदो माने इमान दुगैनो बारा इन्टारेस्ट गैया खारन दा ओरैनो नेक्स्ट दिनाव फैबा दुगैसिगोन दा दिनै दुगैथ'ला दा जोंनिया फैलाव हाया दुगैबाय आरो ना मार थान्दा खिन्थु दैया थान्दा ना आं खिन्थु टेस्टबो खालामाखै मार गुसु दैया दा इसोरसो मिथिगो दे दुगैदो लान्सि थिनाया माय आंनियाथ' बडि गैया खिन्थु दुगैयाखै आङो बया बडि दङ लै भाइनिया गैयालै गैया स' गाइस नैबे हटेला नैखि नुगोन ओइ ब्रिजखौ नुदों ना नैबे ब्रिजनि जा सिंखि ओरै हाबोबानो मोनो आरो ना नैबे हटेलखौ नायनो हागोन बरियासे नैबे सुइमिं पुलाव हाबनो थाखाय पार पार्सन 200 करे फिस होनांगौ पे खालामनांगौ भुटाननि दैयाव दुगैबाय दिनै भुटाननि दैयाव फार्स्ट टाइम दुगैबाय दिनै बहुत मोजां नांदों मोजां एक्सपिरियेन्स फायनांगौ बिदिनो मालाबा मालाबा एक्सपिरियेन्स लानांगौ आङो बुधबार फैदोंमोनबाबो माने नैबे हटेलाव बिदि दुगैफैयाखैमोन आरो ना माबा जाना थांदों हटेलाव खिन्थु सुइमिं पुलाव दुगैफेराखैमोन दिनै नै सालथाइनि अननायाव दुगैबाय थ' इनि नामाबो आं जे केके आरो ना नैबे ब्र'नि नामाबो आंनि जे केयार ना नामा रियेल नामा फैलाव ओंखायनो सालथाइ जोंहा नै बिसालथै आदा जेम्स आं गस्ला लंपेन्ट गानना दुगैनोसै दे बाज्रुम ओइ नै गब'सिगोन फैलावा ओइ नै नार ओरैनो साला 200 बेकार खालामदो ओइ बो 200 बेकार खालामदो साला 200 फैसा बेकार खालामदो नोंसोरो साला दुगैनो गारनानै इयाव साला 200 बेकार खालामबाय इसोरो नाया माय गाइस इमान खालामा इसोरो 200 फैसा बेकार खालामबाय इसोरो खल बानो रोङा मा रोङा नै इयाव मालिस नांगौ दे 200 टाकानि मालिस स' गाइस दुगैनानै बहुत गोजांबाय आरो ना दैया बहुत गुसु बेनिफ्राय इखि जोंना नकुल दायाथ' दुगैयासैयानो दै गुसुखौ गिखानानै दुगैयासै नोंना औ नंगौ गाइस माने सुइमिं पुलाव दुगैनानै बहुत गोजांबाय आरो ना ओमफ्राय जों दानै साहा बनायनो दैजा साहा लाबोबाय नै बरेसे थ' साहा लोंनानै एसे गुदुं खालामना लानोसै बेनिफ्राय ओंखारलांसै आरो ना स' मा जायगायाव फैदो नोंथांमोना मिथिखाबायानो भुटानाव फैदो जोङो आं दाखालिबाबो फैखांखाबाय खनसे थेवबाबो मोजां भिडिअ लाबोआखैमोन आं देखायाखैमोन थ' दिनै देखाबाय एसे मोजाङैनो नैखि नैसोर ब्र'मोना टावां राइडआव थांदोंमोन आरो ना नै सासे बेनिफ्राय नै सासे इसोरो गथायबो बिजनिनि गोजा गथायबो माने इसोर साब्रैबो टावां राइडआव थांदोंमोन ओमफ्राय टावांनिफ्राय मैया हराव जानोसै मोनफैदो ओमफ्राय दिनै साडेनलिनो माने भुटान थांसै होननानै भुटानाव फैनाय जादों आरो ना स' ओमफ्राय नोंथांमोननोबो देखायबाय बरासे ना मा बुङो Yes बाद गुसु आं दाबो साहा लोंनानै गुदुं मोनाखै माने देनजार मेंबाय दैयाबो नै सिफ्राय जाखायो ओरैबायदि गुसु ना दैया थेवबाबो एक्सपिरियेन्स लाबाय आरो ना दुगैबाय खिन्थु थान्दा हिसाबै दैखौ गुदुं नांगौमोन सुइमिं पुलाव अके स' गाइस टाइमा बहुत मोनाबाय आरो ना नागान साहा जाबाय साना ओमफ्राय आं दा नै ESD सालायलायबाय दिनै गंनै एडभेन्सार बाइक सालायबाय आरो ना आङो माने बेफोरबायसा एडभेन्सार बाइक सालायफेरथाराखैमोन आरो नैबायदि पाहार लामायावथ' माने सालायफेरखाथाराखैमोन थ' दिनै फार्स्ट टाइम सालायबाय थ' बहुत मोजां नांदों सालायनानै ओमफ्राय दा जोङो भुटाननिफ्राय ओंखारनोसै आरो ना बरियासे हटेलाव दुगैबाय सुइमिं पुलाव दुगैबाय बरियासे इन्जय खालामबाय ओमफ्राय दा ओइ ब्रह्मना सिगाङाव मोनहैजोब्बाय ओमफ्राय दा थांबाय थानोसै गाइस जिखुनु माने जायगाया एकदम पाहार इलाका गोजा आरो ना एकदम मोजां नाङो नैफोरबायदि एडभेन्सार बाइक लाना फैबाथाय सालायनो मोजां नाङो आरो ना कर्नारिंफोरा एकदम मोजां नाङो सालायनो थ' फैबाथाय एकदम एडभेन्सार बाइक लाना फैबानो जाबाय एकदम मोजां नाङो आरो ना सालायनो कर्नारिं दाननो एकदम नै भुटान सिटियाव इन्टार खालामबाय जोङो भितर जाफैबाय आरो ना जोङो मोजानो थ' गाइस बरिया नै लायजा मोनसे प्लेसाव लाखिफैदो आरो ना बरियासेनो नै जा ब्रिज दङ आं दाख्लैबो खिखादो थ' ब्रिजाव मोननैसो फट' लायनो ब्र'मोना थ' फट' लानानै थांसै आरो ना बरियासे स' गाइस दा जोङो नै भुटाननिफ्राय बिदाय होनोसै भुटानखौ न' फारसे दावखोलांसै जोङो जाय बिथांमोना चेनेलाव गोदान बरियासे साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो ना आंना माइकआ एसे गाज्रि जाना दं ओंखाय एसे साउन्डआ एसे प्रब्लेम जानो हानाय थ' नोंथांमोना एसे एडजास्ट खालामदो आरो ना